खानाबाबो फैलायबाय नै फेसबुकआव माबायाव सरि इउटुबाव मोनसे भिडिअ ब्लग लानानै फैबाय माने अखायाबो रे रे हाबाय थादों गारनो रोङाखै बे समावबो आङो न'निफ्राय साथा लानानैबाबो फैदों आरो माने ओनसोलाव खाथि खाला दैजों बुंफबजोबनाय जोंनि जायगाया गोबां मानसिफोरानो गोबां खस्थ' मोनबोगासिनो बे जुब दैज्लां बोथोरनि अखा हानायाव बे समाव जोंनि ओनसोलावबो गोबां सुबुङा खस्थ' मोननो गोनां जादों बा भुगिनो गोनां जादों नैबे थासारियाव आङो अखा बोथोराव साथा लानानै फैदों जाहाथे भिडिअखौ नोंथांमोना गिदिर गोलावफोरनो मोनहैनायसिमहालागै भिडिअखौ शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम जाहाथे गिदिर गोलावफोरा मोनथियो नैबे हालोदाव माबादि जानानै दङ जोंनि ओनसोलाव बेखौ नोंथांमोना देखायनो नाजानि नोंथांमोना नायलांबाय था नैबे जादों मोनसे लामा बे जादों लामा बे लामाजों हालुगमारि लांदांफारा गिलाजार बिनि सुबुंफोरा रायजोफोरा नैबे लामाजों हाथायाव फरायसालियाव हान्थिनाय मेडिकेलावनो जा माने हान्थामेला राहाया नैबे बिथांमोन रायजोफोरनि थाखाय नैबे दोंसे लामायानो नारिबिन्दो बायदि जानानै दङ बे नारिबिन्दो लामानि सेरजों बोहैलांदों भुटान हाजोनिफ्राय फैनाय नैबे बाल्टिं दैमा नैबे बाल्टिं दैमाया नैबे समाव जुब अखा हानाय बोथोराव बोसोरफ्रोमबो बा नैबे समाव ओरैबायदि थासारियाव लानानै फैबाय लांदांफारा भालुगमारि गिलाजार खाथरबारि बे ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय जिंगा सिनो गोनां जानानै होबाय बे लामाया खुख्लाजोब्बाय खुख्लानानै सुबुंफोरनि थांलाय फैलाय नारिबिन्दो बे दोंसे लामाखौ बस'नायनि माने टारगेट लाबाय थादों बे बाल्टिं दैमाया बे दैमाया भुटान हाजोनिफ्राय फैनायलाय जोबोर कारेन्टआव फैयो माने जोबोर गोसायाव फैयो बियो फैयै नैबे भालुगमारि लांदांफारा गामि सेरजों नारिबिन्दोजों बोहैलांगासिनो दङ सेर सेर गोबां न'खरखौ सिलिंखार खालामलांबाय न'खरफ्रा खारनो गोनां जाबाय आं जुम खालामना देखायगोन बैफोरसो न'खर गोजा आरो बे जाय जायगाजों बोहैलांदों दैया बे दैमाया जाबाय मोनसे बर' गामि गोबां सुबुं हारिनि रायजोफोरा बेहाय रायजो जादोंमोन किन्तु दुखुनि बाथ्रा बिथांमोना ओनसोल जायगाखौ गारनानै खारनो गोनां जाबाय गेजेराव नारिबिन्दो दोंसेखौबो बस'नानै गुबुन जायगाथिं दैया बोहैलांदों बेयो जाबाय लांदांफारा आरो लांदांफारा गिलाजार भालुगमारिनि मोनसे नारिबिन्दोनि सेरजों बोहैलांनाय बाल्टिं दैमा बाथ्राया बेसो जाहैबाय माने बे नारिबिन्दो सेरजों बोहैलांनाय बाल्टिं दैमाखौ लानानै बाथ्राया नैबेसो आं बुंनो सानो जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा बा गोबां बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरा बोसोरफ्रोमबो इलेक्सन खाथि सेराव फैनानै भट आदाय खालामफैयो मोजां बाथ्रा बुंनानै मोजां बाथ्रा बिबुंथि होनानै जोंनि समाजनि रायजो राजाफोराबो बिथांमोनखौ फोथायनानै भट होदोंमोन भट होनानैबो दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनैसिम सरकारा दिनैसिमबो जेबो नायसनफैयाखै गोबां खस्थ' जाबाय नायफैयाखै गोबां इलेक्सन समाव भट होयो जि सरकारानो थाया मानो बिथांमोननो जाय माबायो किन्तु समाजनि खामानि मावनो थाखाय बिथांमोननो जोङो भट होयो किन्तु बिथांमोना जोंनो समाजनि खामानिखौ जेबो मोजाङै मावफुङाखै फरायसालि भालुगमारिनि फरायसालियाबो गब्लंलांजोब्बाय बिलोमलाजोब्बाय बे फरायसालिबो गैला बेफोरनि सायावबो गोबां माने साननो गोनां जानानै फैदों बाल्टिं दैया गोबां अनिष्ट माने गाज्रि खालामबाय बेखौ जोंनि सरकारा माबा मोनसे प्रटेक्सननि राहा लायोबा गोख्रों मोनसे जिं सेर मोजां राहा खालामोबा मोजां जायो होननानै आं बे भिडिअनि गेजेरजों आसा फारिनाय थाबाय हाजासे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे नुनो हानाय बादि लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय।